हेलौ लोगोफोर, आं दसे बेरायहैनो नागिरदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। आं दायो ओंखारबोबाय न'निफ्राय। बारि फिसा दङ, बेखौनो नायहैनो थांनो नागिरदों आङो। एसे गोजान जायो आरो, बारा गोजानद्रायबो नङा। मोनफैबाय आङो दायो जि जायगायाव फैनो नागिरदोंमोन। बेनो आरो जोंनि फिसा बागान खालामनो नागिरनाया आरो दासो खालामनो नागिरजेनदों। बेखिनियानो, बेखौनो नायनो फैदों आङो। बोरमा हाबनानै दङ सिङाव। बिदिनो बोरमा एरि हाबनानै थायो आरो। बे मोखांथिंनि गयफोराथ' एसे मोजां जाबायमोन सिगां, आरो बोरमा हाबनानै मानानैनो मरा जानानै थाजोबदों। दा एसे साबखांफिनबावबायसो। बैग्रि बिफांबो दङमोन नालाय, गथ'फ्राबो बेरा गाखोनानै हाननानै जायोमोन, ओमफ्राय बेयावनो नस्थ' जायोमोन आरो बेराफोराबो। ओरै बारनोसै आं। बिदि हाबनानै थायो, दिरुङैनो गनायसो बोरमायाबो। बोरै हाबदों, बोरै मादों, खेवनोबो हालायबावासो। मरा जाहांदोंमोन नैबो। गयानो मरा जाजोबनाय। दासो एसे साबखांहांफिनबावबाय अखा हानानै। थैबायानो, बिराद थैबाय। मराराथारनिबो फिसानो। बैथ' जाला, नै दाखालि गायसंनायमोन आरो बियो। रानलांबायसो, थैसिगोनसो बे। गैजोबला आरो बिथिं नै बेखिनियावथ' लांदां जाजोबखाबाय। थैजोब्बाय आरो बेयाव गैला नै। गायसनफिननांगौआनो मेरला दङ, मेरला जाबाय गायसननांगौआनो, आरो लांदां गोजाखा। थालिर बिफांबो गायना होफैदोंमोन एसे। मैदेरबो जाफैलायबावोसो फिसा फिसाखौनो।
बेयाव लांदां दोनदों आरो एसे न' बिथा खालामनो थाखाय दोनदों। देनां खारबोगोन नालाय जोंहा, बेखायनो बेखौ लांदां दोनखाबाय आरो। ओरैबो गैखाया नै गया लांदां फादां बेबो आरो। बेबो जोंनि, बेयावबो गय गायगोन देनां, दा गायथ'वाखै आरो बै माथावरिसिम। बारा बुरजाथ' गैया। हाग्रा गोजाखा, जेरैथिंबो हाग्रा। थांफिननोसै आङो दायो न'आव। नै इफोरो मोनफा मोननै गिदिर गिदिर गया सिगांनिमोन आरो बेफोरो। जोंना वाटार साप्लाइया नै लामा गुदियावनो गायनानै गालांबाय। नायफैनोबो मोनासै नालाय गायना होलांनाय समाव, लामायावसो गायना होलांबाय आरो। एसे गोथौआवबा एसे मोजां जागौमोन। थांफिननोसै आङो दा न'आव। बेखिनियानो लोगोफोर आंनि भिडिअ'आ। बाय बाय।